खुलुमनायखौबो जासिग्रोबाय गोदान भिडिअजों नोंथांमोना मोनसे दिन्थिनो आखायाव लाबाय माने बुंजाया आरोना माब्रै होनोब्ला दाखालिबावैसो गेमस्रि आब'नि माखासे दावराव दावसि भाइरेल जाना थांबाय आरोबाव गोदान फेसबुकाव भाइरेल खालामदों माने फेसबुकाव मोननाय माने गाननाय जोमनायानो गैला आरो बेहा माने ब्रा ड्रेस गाननानै खर'आव आर'नाइ लानानै आरो गामसानि बर'नि गामसा गाननानै मोनसे गोदोनि पुरुना गानजों मोसानाय नुथाय नुदों बिदिनो जोंनि बे बर'नि माखासे गाननाय जोमनायजों माखासे बहुत जेंना सोमजिगासिनो आरो आखलखौबो दिन्थिगासिनो गाज्रि आखु बा आखल बिनिनो आं फंनैसो बुंनो सानदों बे मोसानायनि थाखाय बेयाव माखासे फेसबुकाव आगारनायाव माखासे नुदों माने कमेन्ट गाज्रि होजानाय बे कमेन्ट गाज्रि होजानायफोरखौ नोंथांमोननिसिम फरायनानै दिन्थिनो सानदों नोंथांमोना खोनासंबानो जाबाय आरो भिडिअखौ जोबजासे नायलां नोंथांमोना 1 नम्बराव जादों हिजरासो गुन्दिया ओमफ्राय आरो 2 नम्बराव होनदों गावखौनो मा सानदों बुन्दिया आरो 3 नम्बराव बुन्दि आरो 4 नम्बराव बर' हारिनि लैजा गैया खालामगोन नामालै नोङो आरो 5 नम्बराव ओइ रिन्दि मोजां नुदों सानदों नामा नों आरो 6 नम्बराव सोर बाजारि बेलाय मोनखां लायबाय नामा आरो 7 नम्बराव सोर बैथालि बेलाय बेखौनो आं बुंनो सानो बेफोरबायदि बुंजानो बेफोरबायदि होनजानोसो बेफोरबायदि आखुखौ बा बेफोरबायदि गांसोआव लानानै नोंथांमोना दिन्थियो नामा बेसेबांनो बुंजायो बेसेबांनो भाइरेल खालामबाय थायो बेसेबांनो बुंजायो बेसेबांनो भाइरेल खालामबाय थायो मोजां आखल दिन्थि गाननाय जोमनाय मोजां दिन्थि भिडिअ नागार सोरनि हेंथा रावनिबो हेंथा गैया नोंखौ बाख्नायगोनबो मोजां कमेन्टबो होगोन दा नायदो नोंनि मोसानायखौ भिडिअ फेसबुकाव भाइरेल जाबाय मानसिफोरा नोंखौ नुबाय मा मोजां कमेन्ट होजाखो बेसेबां बेफोरबायदि आगारनायखौ माना खालामबाय थादों आरो बेसेबां बिदि नागारबाय थायो माने बेफोरबायदि माने गाननाय जोमनायजों बर'नि गामसा बर'नि आर'नाइ लानानै बेफोरबायदि लाजि फोनांबाय थानाङा बर' हारिखौ बेफोरबायदि आखु मैदेर मोदोम लानानै बेफोरबायदि दिन्थिनाङा बेखौनो जों खावलायबाय थायो आरो बेखौनो जों बुंबाय थायो बेखौनो दिन्थिबाय थायो नोंथांमोना सोरखौ नायनो बेफोरबायदि खालामो भिडिअ बानायनानै बिदि भाइरेल खालामो जोंनि माखासे बिथांमोनाबो बेफोरबायदि भिडिअखौ नायनो रावबो मोजां मोना माने बेफोरखौ आरो रावबो नायखाया आरो नायब्लाबो रावबो मोजां होना नोंखौ बेनिखायनो जों रिकुवेस्ट खालामो बेफोरबायदि भिडिअ खालामनो दा खालामसै मोन्दों होननानै बिदि भिडिअ खालामनानै नागारनाङा बिराद गाज्रि बेफोरबायदि हुदाया बेखौनो खावलायनानै नोंथांमोननिसिम बेखौनो बुंनानै एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरो नोंथांमोननिसिम आं बेखौनो खावलायो लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना दाबाव आरो बेल आइकनखौबो थुना हो आंनि बे गोदान आपल'ड खालामनाय भिडिअखौ नोंथांमोना मोनबाय थागोन बेखौनो बुंनानै एसेयावनो दोननाय जाबाय फैलाव बिखाया खोमसि हरनि उनाव सानजायो खोदांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबो सानजाहा आलायारन